दिनै जोंनि नमिनेसन लाइखौ जमा होनो थाखाय जों आवगायबाय आरो बेजों लोगोसे जोंनि बयबो कंग्रेस दलनि लैहोर लैहोर फैनानै आंखौ जोबोद गोजोननाय होफैदों आरो बेजों लोगोसे जों दिनैहाय रायजो राजानि मदद लानानै रायजो राजानि आशीर्बाद लानानै आं दिनै बे मन'नयन पत्रखौ आं होनो थाखाय आवगायबोदों। बेसेबांसो मानसिफ्रा बेवहाय जमा जादों नोंथांनि? बाहाय जोंनिया दिनैहाय 3-4 हाजारसो मानसिजों जमा जागोन। माबायदि आसा फारिदों बे इलेक्सनाव नोंथाङा देरहाथारगोन होननानै? थारमाने दा रायजो राजाफ्रा बै BPFनि आरो UPPLनि जे खामानि बेखौ नायनानै दिनैहाय BPF आरो UPPLनि जिथु गुदुं गुजुं बेखौ नायनानै दिनै कंग्रेसनि सायाव बहुद आसा खालामदों रायजो राजाया। मानो होननानै बुङोब्ला BPFनि जे 17 बोसोराव जे खामानि मावनाय बे जे डेभेलपमेन्ट बेखौ कंग्रेसनि जि सापर्ट मोननानैसो BPFआ आवगायनो हादों होननानै मिथिदों आरो दा नैबे जाय दोलोआ BTCखौ सालायगासिनो दङ बेयो जाहैबाय BJPजों। BJPआ जि धरनाव UPPLखौ नारसोमदों बे नारसोमनायखौ नुनानै दिनै रायजो राजाया मोनसे आस्थाया गोमालांदों। बे आस्था गोमालांनायनि खारननि थाखायनो दिनै कंग्रेसखौ रायजो राजाफ्रा बजबना लानो सानदों आरोखि। बेसेबांसो भटआव देरहागोन होननानै जों जे अनुमान खालामदों जों 70 हाजारसो जों भट मोनगोन। भट मोननानै जों 1 नाम्बाराव थागोन होननानै जों आसा खालामदों। बेराफारसे UPPLआबो गोख्रों नाजादों BPFआबो गोख्रों नाजादों। बेनि गेजेराव UPPLनि जे बिजाथि बिथांमोना बुंदों BPFआल' जोंनि मोनसे कन्टेस्ट जानो हागौ बिथांनि नामखौ लायाखै। नङा दिनै बिथांमोना निस्सय रायजोनि गेजेराव थाङाखै आरो बिसोरो दिनैहाय रायजोफोरनि खोथाखौ बिसोर हमनो हायाखै। बिसोरो मोनसेल' राजनिति खालामदों मा बर'खौ लानानै दिनै बर'फोरखौनो बिसोरो ब्लेकमेल खालामदोंसो। दा बे ब्लेकमेल खालामनायखौ दिनै बर'फ्रा बुजिनो हाबाय जे जों जुदि मोनसे मोजां फिथाइ मोननांगौब्ला रायजोनि सुबिदाखौ जों मोननांगौब्ला कंग्रेस नङाब्ला जाया होननानै बयबो रायजो राजाफ्रा माने सिन्था धारना खालामदों आरोखि। ओंखायनो दिनै BJP बा UPL BPFआ खुनु रायजोनिसिम थांनो हायाखै बिसोरो ओंखायनो दिनै हमनो हायाखै। 2025 मायथाइयाव कंग्रेस दोलोआ सरकार दागोन नामा निस्सय? जों निस्सय जों गावसोर हायाब्लाबो जों सोरबा दोलोजों जों ज' जानानै जोंखौ जों सापर्ट खालामनांगोन गुबुन दलआ आरो बेखौ जोङो सरकार बानायगोन होननानै जों 25आवबो आसा खालामदों। थेंक इउ सार।